खुलुमबाय स्टुडियाव दं आं भाइगोस्री बसुमतारी। हादराव फिन जाफिनगोन नामा लकडाउन? कभिडआ हादराव गिख्रंथाव महर लादों। 24 घन्टायाव हादराव कभिडजों 4 सुबुंनि जिउ खहा। नांगौ हादराव कभिड भाइरासआ गिख्रंथाव महर लागासिनो दं होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। जायखिजाया समावनो हादराव लकडाउन जाफिननो हागौ। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला हादराव गिख्रंथाव कभिडनि सन्देरनाया गोबां गोख्रैथिजों बांगासिनो आरो खौरांनि गेजेरजों मिथिनो मोननाय बायदिब्ला दासिमाव कभिडजों 59 सुबुंफोरनि जिउ खहा जाबाय आरो 5750 सुबुंफोरा कभिड भाइरासजों सन्देर जाबाय। थांनाय 24 घन्टायाव कभिडजों आरोबाव 4 सुबुंनि जिउ गोमाबावबाय होनना बे समाव खौरांनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। बेनि अनगायैबो केरेलायाव कभिडनि केसआ बयनिख्रुइबो बांसिन गोसारदों होनना मिथिनो मोननाय जादों। जायनि थाखाय सावस्रि मन्त्रि बिफाना कभिड भाइरासखौ लानानै जिंगा सिदों। गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारीया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलि जानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।